साफ्रोमबो ख्रिस्टप्रिय नोंथांमोनखौ बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो नैबे भिडिअनि गेजेरजों नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो लागै बेबायदि भिडिअ लानानै फैदों जि भिडिअखौ नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायोब्ला सोमोनांथाव गोबां आशीर्बाद आरो गोबां बाथ्राफोरखौ मोनथिनो हागोन। बे मोनथिनो गोनां आरो आशीर्बादनि बाथ्रायानो जाहैबाय 10टा साइन, 10टा सिनफोर जेरावहाय आरफ'फोरा नोंजों लोगोसे दङ। बे बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, जोङो आरफ'नि सोमोन्दै बाइबेलाव गोबां मोननो हायो आरो बाइबेलावहाय जोङो मोनो जे आरफ'आ माबायदि खामानि मावो। जि आरफ'फोरा इसोरनि जानानै इसोरनि खामानिफोरखौ मानसिफोरनो लागै मावो, बे आरफ'नि बाथ्राखौ आं बुंनो थांगासिनो दङ। नाथाय गोबां बेक्तिफोर दङ जायफ्रा आरफ'नि सोमोन्दै गोबां बाथ्राफोरखौ मोनथिया। जोंजों लोगोसे आरफ'आ माब्ला थायो, जोंजों लोगोसे आरफ'आ जोंखौ बबे समाव सहाय होयो, माब्रै खालामो, बेफोर बाथ्राफोरखौ गोबाङानो मोनथिया। दा बेयावहाय बे भिडिअनि गेजेरजों आङो आरफ'फोरा नोंथांजों लोगोसे दङ, आंजों लोगोसे दङ, जोंजों लोगोसे दङ, बेनि 10टा सिनफोरखौ दिन्थिनो थांगासिनो दङ। दे अब्ला प्रियफोर, भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलावहाय दिनैसो गोदान मोनदोंब्ला एबा दिनैसो गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन, जेन बेबायदिनो सोमोनांथाव भिडिअफोरखौ मोनबाय थानो हायो आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां मटिभेट खालामो आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला नोंथांनि लोगोआबो बेफोर बाथ्राखौ मोनथिनांगौ होननानै, अब्ला नोंथाङा आंनि बे भिडिअखौ शेयार खालामनानै होनो हागौ। दे अब्ला सावरायनांगौखौ जागायजेनदों। नोंजों लोगोसे जे आरफ' दङ, बेनि सेथि फोरमान एबा सेथि सिनानो जाहैबाय नोंथांनि मोदोमनि जिथु खोमोनफोर दङ, बे खोमोनफोरा ख्रों ख्रों थिया जाखांगोन। You will have goosebumps। अनजाग्रा ख्रिस्टप्रियफोर, जेब्ला सासे मानसिया गोबां गुसु जायगायाव थागोन, जेरावहाय गोबां गुसुथार, बेबायदि गुसु जायगायावहायबो बै मानसिनि खोमोनफोरा थिया थिया जानो हागौ। आरो लोगोसे माब्लाबा सोरबा सुबुङा माबा मोनसे इन्टारटेनमेन्टनि थाखाय माबा मोनसे मिउजिकफोरखौ खोनासंबाय थादोंब्ला, बै मिउजिक खोनासंबाय थानाय समावहायबो बै मिउजिकनि फिलिंसखौ मोननानै बै मानसिनि मोदोमनि खोमोनफोरा थिया थिया जानो हागौ। नाथाय बैफोर सिनफोरा आरफ' थानायनि सिन नङा, आरफ' थानायनि नेरसोन नङा। अनजाग्रा प्रियफोर, नोंथाङा जेब्ला आर'ज खालामनो जिरायगोन, नोंथाङा जेब्ला सिरि सिरि आर'ज खालामनो हारसिङै, नोंथाङा गुसु जायगायावबो गैया, नोंथाङा मेथाइबो खोनासङाखै, नाथाय नोंथाङा इसोरनि मन्दिराव दङ, नाथाय नोंथाङा नोंनि गावनि न'आव दङ, आर'ज खालामनो जिरायदों, बा नोंथाङा माबा मोनसे खामानि मावबाय थादों, बै समावहायनो हथादै नोंनि मोदोमाव जुदि थानाय खोमोनफोरा थिया थिया जादोंब्ला, बियो आरफ' दङनि नेरसोन। नोंजों लोगोसे आरफ'आ दङ, बेनि नेरसोन, बेनि सिन। जेरावहाय इसोरनि बोसोना जब 4:15 आरो 16 सिरियाव ओरैहाय बुंदों, आंनि सिगांजों मानिबा सायखं खारलांनाय नुबाय आरो आं गोजांस्रिउ मोनबाय। बे सायखङा गसंनानै थाबाय, आन्थाय आं बिखौ सिनायनो हायाखैसै। बे स्रि स्राय जानायनि गेजेराव आङो मोनसे राव खोनाबाय। प्रेज द लर्ड। बेयावहाय जबावहाय स्पष्टहै नुनो मोनदों, आंनि सिगांजों मानिबा सायखं खारलांनाय होननानै स्पष्टहै बुंदों आरो बेखौनो हिन्दी आरो इंलिसाव आङो फरायना होनो हास्थायदों, बेयावहाय रोखाहै मोननो हागोन। तब एक आत्मा मेरे सामने से होकर चली और मेरी देह के रुई खड़े हो गई। Then a spirit passed before my face and the hair of my flesh stood up। जेब्ला नोंथाङा आर'ज खालामगोन, जेब्ला नोङो इसोरनि मेथाइ खनगोन, जेब्ला नोङो इसोरखौ खुलुमगोन, नोंनि मोदोमनि खोमोनफोरा जुदि थिया जादोंब्ला, ख्रों जादोंब्ला, नोङो मोनथिदो जे आरफ'आ नोंजों लोगोसे दं, नोंनि साखाथियाव दं। दे दानाबा जोङो नैथि निसान एबा नैथि सिनायथिखौ नायदोनि आरफ'आ नोंथांजों लोगोसे दङ। बेनो जाहैबाय नोङो भुट प्रेतफोरनिफ्राय हमथानानै दोनजादों। You are protected from demons। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना गोबां खोनाबाय जानांगौ, गोबां बाथ्राफोर खोनादों मोदायनि, भुटफोरनि, आरो बे बाथ्राया जाहैबाय सोरनिबा न'फोराव ओरैबायदि बाथ्राफोरखौ जों खोनानो मोनो, जेरावहाय मोनानि समावहाय थिंनि साजों माबा मोनसे ज्राव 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 होननानै खारलांनाय बाथ्रा, नाथाय नायोब्ला जेबो गैया। बिनि उनावहाय नोंथाङा मोननो हागौ, मोनथिनो हागौ जे ओंखाम सिङावहाय माबा मोनसे स्रांहै गोग्लैनाय साउन्डफोर, नायहैयोब्ला जेबो गैया। बिनि उनावहाय माहाबा सियार बुद्रुनायनि साउन्ड खोनागोन, नाथाय नायहैयोब्ला सियारा बुद्रु जायाखै, जेरै दङ बेबायदिनो दङ। बेफोरबायदि गोबां रोखोमनि, बायदि रोखोमनि सोरनिबा न'फोराव बेफोरबायदि जाथायफोरखौ जोङो खोनानो मोनो जे बेबायदि जादों होननानै।
बहाबा टेबोलनिफ्राय साबिफोर गोग्लैनाय बायदि क्रिं होननानै साउन्ड खोनागोन नाथाय बेयावहाय नायहैयोब्ला साबिया गोग्लैयाखै जेरै दङ बेबायदिनो दङ बे धरननि गोबां रोखोमनि मोदायफोरा बेफोरबायदि गोबां रोखोमनि अनेक साउन्डफोरखौ खालामो होननानै जोङो मोनथियो आरो बेबायदि खोनायो दा अनजा ख्रीष्ट प्रियफोर जेरावहाय आरफ थायो जि न'खरफोराव जि न'फोराव आरफ थागोन बे आरफ थानाय न'फोराव बेफोरबायदि सोदोबफोरा फैनाय नङा मानोना जि जायगायावहाय इसोरा थागोन जि जायगायाव इसोरनि आरफआ थागोन बै जायगायावहाय मोदाया थानो हानाय नङा मोदाया नोंथांखौ डिस्टार्ब खालामनो हानाय नङा नोंथांखौ सिगिनो हानाय नङा जि आरफआ जि न'खराव दङ बै न'खरफोराव बेफोरबायदि साउन्डफोरखौ खोनानाय नङा बैफोरबायदि डिस्टार्ब मोदाया डिस्टार्ब होनायफोरखौ मोननाय नङा जेरावहाय इसोरनि बोसोना ओरैहाय लिरदों गितफोरनि 91 नम्बरनि 11 सिरियाव ओरैहाय लिरनाय दं मानोना नों जेरावखि थाङा मानो बियो गावनि आरफफोरखौ नोंखौ बासायनो हुकुम होगोन अनजाग्रा प्रियफोर बोसोना जोंखौ रोखा खालामदों जि न'फोरा ख्रीष्टनि न' जि न'फोराव नों थायो बे न'फोराव बेफोरबायदि साउन्डफोरखौ मोदाया दिगदार होनाय भुत प्रेतफोरा दिगदार होनाय साउन्डफोरखौ मोननाय नङा आरो नोंथाङा जि न'खराव थायो आरो नोंथाङा जि जायगायाव थायो बै जायगाया मोनसे सान्थिनि जायगा जागोन आरो गुबुनफ्राबो बे न'खरफोराव फैनानै थानो थाखाय मोजां मोनगोन जिरायनो थाखाय मोजां मोनगोन उन्दुनो थाखाय मोजां मोनगोन जि जेरावहाय आरफनि थानाया दङ जेरावहाय आरफनि उपस्थितियाव दङ जेरावहाय मोदायनि उपस्थितिया गैया मोदायनि दिगदार होनायफोरा गैया बेयावहाय बै न'फोरावहाय थानो थाखाय सान्थि सुख सान्थिफोरखौ मोनगोन गोजोननायखौ मोनगोन देवब्ला दानाबा जोङो थामथिखौ नायदोनि जेरावहाय आरफआ नोंथांजों लोगोसे दङ बिनि सिनफोर बिसोरो माब्लाबा सिनाय मोनै जानानै फैगोन एबा आलासि महरैबो फैगोन they will come as stranger बोसोना ओरैहाय बुङो इब्रायारि 13:2 सिरि सिनायलायिफोरखौ आलासि सोंनो दाबाव मानोना सोरबा सोरबा बेबादिनो मिथिया लाबानो आरफफोरखौ आलासि सोंबाय प्रेज द लर्ड नोंथांनि जिउआव माब्लाबाफोर बेबायदि जाफेरदोंने जेरावहाय सासे मानसिया नोंथांनि न'खराव फैदोंमोन आर'ज खालामनो थाखाय नोंथांनि न'खरनि थाखाय आर'ज खालामनो थाखाय नोंथांनि न'खरखौ आशीर्बाद खालामनो थाखाय नोंथांनि न'खरावहाय सफैदों आरो नोङो बै मानसिखौ माब्लाबाबो नुफेराखै आरो नोंथाङा बै मानसिनो लागै जिराय होनानै बै मानसिनो दै लोंहोदों आरो बै मानसिया नोंथांनि न'खरनि थाखाय आशीर्बादनि आर'ज खालामनानै ओंखारलांदों आरो नोंथाङा बै मानसिखौ जि दिनखालि नुदोंमोन बै दिननि अनगायै माब्लाबा नायफिननो होननानै सानब्लाबो बै मानसिखौ नुफिनाखै नोंथांनि जिउआव बेबायदि जादोंमोन अनजाग्रा प्रियफोर बेबायदि जानो हागौ जुदि आरफब्ला नोंथांनि न'खराव जुदि आरफआ फैदोंब्ला नोंथाङा बेखौ माब्लाबाबो नागिरनानै मोनफिननाय नङा नाथाय सोरबा एरैनो माबा मोनसे कारनाव फैदोंब्ला नोंनि न'आव माबा मोनसे मांगिनो माबा मोनसे बिनो फैदोंब्ला बे मानसिखौ नोङो लोगो मोनफिनबाय थागोन बे मानसिया नोंनि न'खराव गले गले फैफिनबाय थागोन माबा मोनसे मोननो लुबैनो थाखाय नाथाय आरफफोरा बेबायदि फैनाय नङा नोंथांनि जिउआव हयथ' खनसेल'सो नुजानो हागौ आरो बेखौ नोङो माब्लाबाबो नायनो होननानै सानब्लाबो नुफिननाय नङा बेबायदिनो जोङो बाइबेलावहाय गोबां बेबायदि जानाय जाथायफोरखौ नुनो हायो जेरावहाय जोङो अब्राहामनि जिउआव नुनो मोन्दोंमोन अब्राहामनि गथ'नि बाथ्रा बुंनो थाखाय आरफआ फैदोंमोन आरो लटनि न'खराव लटखौ बासायनो थाखाय आरफआ थांदोंमोन बेबायदिखौ जोङो नुनो मोनो जेब्ला आरफआ नोंथांनि न'आव फैगोन अब्लाना माबा मोनसे थांखि लानानै माबा मोनसे खामानिनि थाखाय फैगोन जेरैहाय अब्राहामखौ लोगो हमदोंमोन जेरैहाय लटखौ बासायनो थाखाय लटखौ लोगो हमदोंमन थिग बेबायदिनो नोंथांखौबो नोंथांनि न'खरखौबो माबा मोनसे खैफोदनिफ्राय रैखाथि होनो थाखाय आरफआ फैगोन आरो लोगोसेयैनो आङो दङ आरफआ जे सहाय होग्रा होननानै दिन्थिनो थाखाय नोंथांनियाव फैगोन दानाबा जोङो ब्रैथिखौ नायदिनि बे जाहैबाय नोंथांखौ खैफोदनिफ्राय रैखाथि होनो थाखाय एबा नोंखौ बासायनो थाखाय बिसोर फैगोन they will come to rescue you बे बाथ्राखौ बुजिनो थाखाय आङो मोनसे गुसुं सल' बुंनो नागिरदों मोनसे गामियाव सासे सेंग्रा आरो सासे बिमा दङमोन हठादैनो बिमाया गिदिर बेरामाव गोग्लैबाय लोमजाबाय गोबां दुखिया अबस्थानि मानसि बेनिफ्राय फिसाज्लाया गावनि बिमाखौ डक्टरनियाव लानानै थांबाय डक्टरनियाव लानानै थाङोब्ला डक्टरा बुंबाय अपारेसन खालामनांगोन आरो बेनि थाखाय लाख थाखा नांगोन होननानै गथ'आ फिसाज्लाया दुखुजों फैफिनबाय बिमाखौ लानानै फैबाय आरो न'आव सफैबाय न'आव जिरायबाय थानाय समाव सासे मानसि फैबाय आरो बै मानसिया बे सेंग्राखौ बुंफैनायसै जे नोङो आर'ज खालाम नोङो इसोरनियाव फोथायनाय राखि होननानै बुंफैनायसै आरो बेजोंनो लोगोसेयैनो जोबनाय फारसे बेनो रां माखासे दान होनानै गालांबाय आरो बिनि उनाव बुंबाय आङो नोंनि
बिमानि लोगो सिनाय मोननाय परियाल होननानै आंनि मुङा बे नोंनि नोमाया जेब्ला सिखारो नों खोन्था होननानै बुंनानै ओंखारलांबाय। जेब्ला बे मानसिया सहाय होग्रा मानसिया ओंखारलाङो अब्लाना बिनि उनावहाय बिमाया थर मोनबाय, बिमाया सिरि मोनबाय उन्दुनायनिफ्राय। बिनि उनावहाय फिसाज्लाया बिमानो खोन्थाबाय जे बेबायदि मानसि फैदोंमोन, बियो जोंखौ बेबायदि बुंलांदों आरो जोंनो लागै बेबायदि फैसाबो होलांदों आरो मुंखौ बेबायदि होननानै बुंदों। बबे गामिनि आइ होननानै बै सेंग्राया फिसाज्लाया बिमानियाव सोंदों। नाथाय बिमाया सोमोनांबाय, बिमाहा बेबायदि मुंनि रावबो परियाल गैया, बे मुंनि रावबो सिनाय मोननाय मानसियानो गैया। अनजाग्रा प्रियफोर, आरफआ जोंखौ बेबायदि सहाय होयो। इसोरनि जि आरफ दङ बे आरफआ बेबायदिहै जोंखौ जोंनि खैफोदफोरावहाय मदद होफैयो, जेरावहाय इसोरनि बोसोना बुंदों गितफोर 33 नम्बरनि 7 सिरि फोरबोखौ गिग्राफोरनि सोरगिदिं बिनि आरफआ बादा लुयो आरो बियो बिसोरखौ बासायो। गोनांथि जायोब्ला आरफफोरा मानसिनि महर लानानै नोंथांखौ, आंखौ, जोंखौ हेफाजाब होफैगोन। आरोबाव मोनसे बोसोन फरायनो हास्थायदों, इब्रायारि 7:14 सिरि अब्ला आरफआलाय मा? बिसोरो इसोरखौ दाव खालामग्रा जिउफोर आरो बासायजानायखौ नाजावग्राफोरखौ हेफाजाब होनो थाखाय बिजों थोनहरजानायफोर नङाना? प्रेज द लर्ड। दानाबा जोङो नायदों बाथि जे आरफफोरा नोंथांजों लोगोसे दङ बिनि नेरसोनफोर। बेनो जाहैबाय नोंथांनि मोजांनि थाखाय बिसोरो नोंखौ दांगोन। They will touch you with comfort। जेरावहाय बोसोना एरैहाय बुंदों, थोनहरजानाय 12:7 सिरि बे समाव नुस्लाबा फोरबोनि सासे आरफआ बेयाव गसंफैदों आरो जोबथेसालिनि खथा सिङाव स्रां जादों आरो आरफआ पितरनि मोदोमाव नारनानै बिखौ फोजानानै होनदों, गोख्रै सिखां। अब्ला जिनज्रिफ्रा पितरनि आखाइनिफ्राय गेवनानै गोग्लैदों। जेब्ला पितरा इसोरनि बोसोन जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ फोसावनायनि थाखाय फाथकआव जोबजानानै दङमोन, बै समाव सोरगोनि आरफआ फैदों आरो सोरगोनि आरफआ पितरखौ मोदोमाव हमफैदों आरो हमनानै दैदेननानै लानानै थांदों। पितरखौ फोजानानै लाना थांदों आरो गासै जिथु फाथकनि जि बाउन्डारिफोर दङमोन गासैखौबो बारहोनानै बाहिरसिम लानानै थांदों। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जोंनि उन्दुनाय समाव, हरनि उन्दुनाय समाव नोंथाङा जुदि हरनि समाव सानफ्रोमबो सिरि मोनबाय थायोब्ला नोङो बुजिनांगोन नोंखौ आरफआ फोजाबाय थादों होननानै। येस, मानो? बे इसोरखौ बाख्नायनो थाखाय, बे इसोरखौ खुलुमनो थाखाय, बे इसोरजों सावरायनो थाखाय। नोंथाङा जुदि हर गेजेराव जुदि सिरि मोनबाय थायोब्ला नोंथाङा थर खालामगोन। हर गेजेराव सरासनस्रायै जोंनि उन्दुनाय सम आरो बै उन्दुनाय समाव नों सिरि मोनबाय थादोंब्ला नोंखौ आरफआ बुंदों आङो दङ, नोङो इसोरखौ बाख्नाय होननानै आरफआ बुंगासिनो दङ। दा बेयावहाय बे बाथ्राखौ थर खालामगोन। प्रियफोर, दानाबा जोङो 6थि बाथ्रा नायदोनि जोबथा बाथ्रा जेरावहाय आरफआ नोंथांजों लोगोसे दङ। बे बाथ्रायानो जाहैबाय आरफफोरा नोंथांखौ बोलोगोरा खालामगोन। They will strengthen you। जेब्ला जिसु ख्रिस्टनि सैनांनाय समा सफैयो, बै समावहाय जिसु ख्रिस्टआ गेटसेमानि बारियावहाय गोबां दुखुजों आरज खालामदोंमोन आरो बै दुखु जाबाय थानाय समावहाय सोरगोनि सासे आरफआ जिसु ख्रिस्टजों फैनानै एरैहाय बुंफैदों एबा जिसु ख्रिस्टखौ एरैहाय बोलो होफैदों, जायखौ बोसोना ओरैहाय बुंदों लुकासनि 22:43 सिरि बे समाव सोरगोनिफ्राय सासे आरफआ बिजों नुजानानै बिनो गोहो होदों। प्रेज द लर्ड। आरफआ जिसु ख्रिस्टजों फैनानै गोहो होफैदों आरो बे गोहोआ मा? बे जाहैबाय जिसु ख्रिस्टनि जिथु मिशन, जिथु बुहुमाव फैनायनि इसोरा मानसि जाना फैनानै जि खामानिखौ मावनांगौ मिशन, बे मिशनखौ कमप्लिट खालामनायनि गोहोखौ बै आरफआ होफैदों। ख्रिस्ट' प्रियफोर, जिसु ख्रिस्टखौ नाजावग्रा साफ्रोमबो व्यक्तिफोरनो आरफआ बे गोहोखौनो होयो, आरफआ बे बोलोखौनो होयो। जेब्ला जोंनि नखरफोराव दुखु खैफोद जेंनाफोर फैयो, जोंनियाव असुबिदाफोर जायो, जेरावहाय जोङो जिखौ जों हारसिङै हाख'वा, जिखौ जोङो नखरहै हाख'वा, बेबायदि समाव इसोरनि आरफआ फैनानै जोंखौ प्रटेक्ट खालामो आरो जोंनो बोलो होफैयो। अनजाग्रा प्रियफोर, ख्रिस्ट' प्रियफोर, बेनो जाहैबाय गासै 6टा आरफफोरा नोंथांजों लोगोसे दं बेनि सिनफोरमोन। नोंथांनि जिउआवबो बेफोरबायदि घटनाफोरा हयथ' जानानै थांबाय। बबे मोनसे घटनाफोरा नोंथांनि जिउआव जाखो बेखौ नोंथाङा गावनो गोसोखांनो हागोन आरो नोंथाङा गावनो हमदांनो हागोन। आरो बेफोरबायदि जाथायफोरा जानायनि गेजेरजों नोंथाङा मोनथियाखैमोनब्ला, बेफोर जे आरफनि खामानि होननानै मोनथियाखैब्ला, नोंथाङा दिनैनिफ्राय मोनथिदो जे बेफोर गासैबो आरफनि खामानिफोरमोन होननानै। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय। प्रेज द लर्ड। हालेलुया। जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।